Hello friends, welcome back to my Board Job Info YouTube channel. आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। आं नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे जोबोर मोजां खौरां लाना फैदों लोगोफोर, जाय खौरांखौ नोंथांमोना मिथिब्ला जोबोर मोजां मोनगोन। नाथाय माखासे खौरांखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। बेवहाय दङ लोगोफोर, बोर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसामा मेट्रिक रिजाल्टखौ होसिगोन 6 जुनाव होगोन लोगोफोर, 6 जुनावहाय। बेखौ नोंथांमोना खायसे मिथिखाबाय जानांगौ। नाथाय बे रिजाल्टखौ बबेयाव नोंथांमोना नुगोन एबा चेक खालामनो हागोन बेनि वेबसाइटआव थांनानै बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव दिनै जोबोर मोजां खौरां लाना फैदों। देग्लाय माने सेबाया लोगोफोर गासै 14टा वेबसाइटआव थांनानै रिजाल्टखौ नायनो हागोन होननानै बुंदों। बे जाहैबाय बेवहाय मा दं नोंथांमोना भिडिअखौ लारि नायलांबाय थाबानो जाबाय। आरो लोगोसे जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो कमेन्ट खालामनानै दाबाव। स' आसा खालामो नोंथांमोननि फंबाय बिनानावमोननि रिजाल्टआ जोबोर मोजाङैनो फैगोन होननानै। स' जों दानि थांदिनि मेन भिडिअ लोगोफोर, नोंथांमोना स्किप खालामालासिनो भिडिअखौ लारि नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों वेबसाइट अफ HSLC रिजाल्ट 2020। बेवहाय माखासे माने वेबसाइटनि माने नेम दं, जायफोरखौ नोंथांमोना थांनानै बे वेबसाइटआव रिजाल्टखौ जोबोर इजि प्रसेसै नायनो हागोन। नाथाय सिगांनि बायदिब्ला जों माने वेबसाइटआव माने मेन वेबसाइट सेबा अनलाइन ORG आव जोङो जोबोर खस्थ'यै रिजाल्टखौ नायनांगौ जायोमोन, जायनि थाखाय जोङो थाब नुवामोन आरो श' जायामोन। जोबोर माने स्ल' आरो सार्भार डाउन जायोमोन, जायनि थाखाय जोङो माने रिजाल्टखौ थाब नायनो हायामोन। नाथाय देग्लाय सेबाया माने गासै 14टा वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ नायनो हागोन होननानै डिक्लेरेसन होदों, जायखौ नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों। आं बेवहाय नोंथांमोननो लारि खिथालांनि। स' नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो लारि नायलांबाय थाबानो जाबाय। गिबियावनो दङ नाम्बार 1आव दं लोगोफोर, नाम्बार 1आव दङ बेवहाय थांनानै नायनांगोन results.sebaonline.org। बेवहाय थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालामनांगोन मेनलि नाम्बार 1आव। नाम्बार 2आव दं लोगोफोर www.examresults.net। बेवहाय थांनानैबो नोंथांमोना गोसोबादि रिजाल्ट नायनो हागोन। आरो 3आव दङ www.examresults.net/assam/ बेवहाय थांनानैबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन। आरो नाम्बार 4आव दं लोगोफोर results.assam.nic.in आव थांनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन। आरो नाम्बार 5आव दङ www.indiaresults.com आव थांनानैबो नायनो हागोन। आरो 6आव दङ exam.etc.com आव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। आरो 7आव दङ www.newsnation.com आव थांनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन। आरो नाम्बार 8आव दङ लोगोफोर, नाम्बार 8आवहाय www.newsstate.com आव थांनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन। खुनु टेनसन गैयालासिनो जोबोर मोजां स्पिड जागोन बेनि साइडआ। आरो 9आव दङ बेवहाय डाइरेक्ट iresults.net होबाबो डाइरेक्ट फैगोन रिजाल्टआ, नोंथांमोना बेवहाय थांनानैबो नायनो हागोन। आरो 10आव दङ assamjobalert.results.com आव नोंथांमोना जोबोर इजि प्रसेसै नायनो हागोन। आरो 11आव दङ www.result.in आव थांनानै नोंथांमोना क्लास 10 नि रिजाल्टखौ नायनो हागोन। 12आव दङ लोगोफोर, बे जाहैबाय www.results.6 बेयाव थांनानैबो नोंथांमोना चेक खालामनो हागोन। आरो 13आव दङ www.assam.6 बेयावबो थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। आरो लास्टआव दङ 14आव दङ www.jagrasos.com आव थांनानै नोंथांमोना नायनो हागोन। सरि, www.jagranjos.com आव थांनानै नोंथांमोना बेवहाय रिजाल्टखौ नायनो हागोन। देग्लाय माने जोबोर मोजां, खुनु माने प्रब्लेम जानाय नङा रिजाल्ट नायनायाव। नोंथांमोना बेखौहाय 6 जुननि 9 AM नि उनावनो नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालामनो हागोन। गासै 14टा वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ जोबोर इजि प्रसेसै नायनो हागोन। आरो मोनसे जोबोर मोजां खौरां लोगोफोर, गोजोनथाव खौराङा जाहैबाय सेबाया मोनसे एप्लिकेसन एप लन्च खालामबाय, जायखौ नोंथांमोना रिजाल्टखौ थांनानै बेखौ नायनो हागोन। स' बेखौ बबेयाव थांगोन होनब्ला नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनांगोन। प्ले स्ट'राव थांनानै सेबा रिजाल्टस एप होबाबो फैगोन, एबा सेबा मबाइल एप होबाबो नोंथांमोना बिनि एपखौहाय थांनानै नोंथांमोना डाउनलड खालामनांगोन। आरो नोंथांमोना गिबियावनो मबाइल नाम्बारखौ रेजिस्टार खालामना लानांगोन। आरो जेथिया 9टा जागोन 6 जुनाव, अब्ला नोंथांमोना रिजाल्टखौ चेक खालामनानै नायनो हागोन। स' नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम दाबाव, साबस्क्राइब खालामनो दाबाव, आरो लोगोसे शेयारबो खालामबानो जाबाय लोगोफोरनो। आरो नोंथांमोननिया आसा खालामो रिजाल्टखौ गासैनिखौबो मोजाङै मोजां फैगोन होननानै, आरो जोबोद पार्सेन्टेज मोनगोन होननानै। जुदि नोंथांमोना सोरबा नायनायावहाय जेबो प्रब्लेम जानाय नङा बेवहाय थांनानै नायोब्ला, स' नोंथांमोना नैबे आं माखासे होनाय दङ बे वेबसाइटआव थांनानै नोंथांमोना नट खालामना लाबानो जाबाय। बेवहाय थांनानै नोंथांमोना रिजाल्टखौ इजि प्रसेसै नायनो हागोन। आरो आसा खालामो फंबाय बिनानावमोननि रिजाल्टआ मोजाङै मोजां फैगोन, आरो नोंथांमोननि फिसाजो फिसाज्लाफोरनि रिजाल्टआ मोजाङै फैगोन होननानै आङो आसा खालामबाय। स' जों दानिया भिडिअखौ बेवहायनो फोजोबदिनि। स' लोगोफोर मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलां आरो लाइक खालामलां।